Happy. Hello guys, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दा दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दा सोरां नार्जारी पार्कारा गावनि माखासे भिडिअ शर्ट्स दङ। दा बिनि बिहाइन्ड द सिन हिसाबै आंनि ब्लग भिडिअ देखायनो सानदों। अब्ला नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। अब्ला भिडिअखौ जागायदिनि। Let's go. Whenever I see your face, you take me higher. I feel the love. Set me 90.37 जाबाय लिटाराव ओरैबादि दाम जाबाय आंसो खनसे मोनबाय गाइस जों दा थांगासिनो दङ नोंथां सोरां नार्जारीया दिनै गावनि भिडिअ शुट दङ पार्कार भिडिअ बेनि थाखायनो जों फैदों दा So guys, जों दा नै सिङाव हाबबोबाय स' दिनै भिडिअआ केडिएसए फिल्ड दं दा बाहाय शर्ट खालामगोन बिथांनिखौ बिथाङा गावनि चेनेलाव फोरखौ भिडिअ बानायनो नागिरदों स' बेनि थाखायनो शर्ट दङ दा आं बिनिनो माखासे सिन्सफोरखौ नोंथांमोननो देखायगोन आरो दा बिथाङा मारै मारै बानायो बोरै बोरै बारो स' बेखौ आं दिनै देखायगोन नोंथांमोना नायलां स' नै बिथाङा बै नुहुरनायावनो दङ बिथांमोना दा बिथांनि भिडिअखौ बावनो बानायनाय जागोन नैबे केडिएसए फिल्ड स' दिनै भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर दा बिथांनि माखासे बारनाय सिन्सफोरखौ नोंथांमोना नुनो हागोन दा बिथांनि शर्ट्स दङ स' देट्स वाइ नोंथांमोना मोजां मोजां भिडिअस नुनो मोनगोन स' गाइस नै बिथाङा नैबाव जिरायनानै दं दा बिथाङा माबा नायगासिनो दङ माबोरै जागोन दिनै भिडिअआ दिनै आसा खालामो एसे मोजाङैनो जानो हागौ बेबायदिनो अखा सखा हायोना बेबायदिनो भिडिअ सिडिअ खालामनो नागिरबाथाय अखा हानानै होबाय बेनिखायनो स्टप जागासिनो दं थारमाने भिडिअ खालामनो नागिरनाया ओंखायनो दिनैसो सम मोननायखाय बिथांमोनखौबो दिनै लेंहरबाय ब्र'खौबो एसे हेल्पनि थाखाय अब्ला गाइस जों नै दा सिङाव फैबाय आरो आंजों लोगोसे माखासे हेल्पारफोर दङ स' नैबे जाहैबाय हिमदीप ब्रह्म आरो नैबे मा नाम मोनलाय फंबाय ना टन' दा नै बिथाङा रेडि खालामगासिनो दङ स' दिनैनि आसा खालामो दिनै भिडिअआ हिट आप जायो स' जाखागोन बिथाङा सासे मानो होनबा जोबोद मोजां बारगिरि होननानै मिथिनाय जायो स' नोंथाङा नायलांदो इन्जय guys, नै बिथाङा एसे वार्म आप खालामगासिनो दङ फुरा वार्म आप खालामगासिनो बिथाङा नै Wonder if your heart reads mine The pieces fall into place Whenever I see your face You take me higher I feel the love Set me on fire You take me higher So guys, नै बिथांमोना स्पर्ट्सखौ लागासिनो दं दा गोलोमबाय स' सान्दुंबो जोबोद दङ दा बिथाङा नायनो जोबोद बरिया खालामगासिनो दं बिथाङा जोबोद खस्थ' खालामो दाथ' सान्दुं दङ जोबोदनो स' अब्लाबो खालामबाय आरो जोंबो नै एसे गोलोमलायबाय So guys, बिथाङा जोबोद डेन्जारेस थिं बारनो नागिरदों नै
जोबोद गिथाव नांनाय नङाथ' नांनो हागौमोन र' नायखा दाबाथ' र' बायसान्स नांबानो थांनो नांगोनलै गाइस नै दा जायगा नायगासिनो दङ स' डेन्जार स्टेजनि मोनसे स्टेप खालामनो नागिरदों स' गाहाय दे दा बिथां नैबे जायगानिफ्राय बिथाङा बै जायगायाव बारनो नागिरदों स' मालाबा नों गाहायनिफ्राय ओरै बारनो हाया नैबे जायगानिफ्राय बारनो वाइट ल'लालाय खनसे बिथाङा मा सानदों दा आं सानदों आरोखि ना मोनसे हाजो गोजौ बे ओमफ्राय नैबे जाहैबाय फुरा लाभा दं बेयाव आं उफाय गैला बेजों थाङाबानो लामाया गैला नैबे बारनांगौ बेयो खिन्थु आं दाबो बाराखै ओमफ्राय नैबेबो दं रिक्सा बुस्थुआ ओरै बारबाथो नै खर'आनो नांथारखायो बैयाव बारग'नो थाखाय दा होमबाबो आं हागोन ना हाया खनसे नायनाय जुदि बायसान्सनि गाहायाव गलांबाथाय सेस होमबाबो आं ट्राइ खालामनायनि एसे साहस लाबोदां दे Yes! Oh no, बिथाङा हामारबाय बारनो हानायाथ' बैनिफ्राय नैबेयाव बारहरनो हाबाय एबार आं सानदों एबार बेनिफ्राय बैयाव बारहरनो सापस नैबे गाहायाव लाभा दं एबार नैबे हाजो दं सापस बारनानै नैबे गोजौ बांद्राय गोजौ बारबाबो खर'आ नांथानानै गाहायाव गोलैनो हागौ गाजोलबो दं गाजोल अके आं नायनाय ट्राइ हागोन ना हाया हागोन दे हायो ना बेखौ हादोंबा बेखौनो हागोन Yes! Finally success. बिथाङा हामारबाय स' गाइस जों दा बेफोरबायदिनो बानायगासिनो दङ बिथाङा माखासे स्टेप्सफोर नागिरगासिनो दङ स' जोबोद माने खस्थ' बुस्थुआ दा ट्राइ खालामनांगौ जायो फार्स्ट डाइरेक्टलि खालामनो हाया स' बिथाङा दा ट्राइ खालामगासिनो दं गावनि स्टेप्सखौ माने मारैबा साबसिन खालामनो हागोन बेबायदि माने ट्राइ नायगासिनो दङ बिथाङा एसे ट्राइ खालामगासिनो दङ स' डाइरेक्टलिबो खालामनो हाया बेखायनो एसे ट्राइ खालामग्रोनांगौ जायो Wonder if your heart reads mine. The pieces fall into place whenever I see your face. You take me higher. I feel the love. So guys, अब्ला जों नै दा दै लोंहैनो नागिरदों आरो दै लाबोनाय जायाखिसै माने हठात करि बायदि जादों बुस्थुआ दा लाबोस्लाबनो मोनाखिसै स' जों दा लोंहैग्रोनोसै एसे नैबे जोंना सोरां बायाबो एसे एनार्जि मोननायनि स' दै लोंहैग्रोनोसै You take me higher. I feel the love. So guys, नै दा दै लोंगासिनो दं When I'm with you, energy overflow. Gravity let me go. अब्ला गाइस नै दा दै लोंखांनानै रेस्ट लादों एसे माबादि मोन्दों दिनै बानायनानै गोसोखौ दाथ' गोबावजों खालामफिननानै एसे मोजाङानो मोन्दों ओमफ्राय एसे हाखवा बायदि मोन्दों आरो गाइस नै रेस्ट लागासिनो आरो गाइस नैबे बिथाङा जोबोद खारगासिनो दं दहायनिफ्रायनो दा बेसे राउन्ड जाखो आं बावबाय सोंनि भिडिअ बानायनो दे ब्र' बेसेबां जाखो गासै राउन्डआ 4 टाइम्स ना बा नै ब्र'आ जोंना खारगासिनो दङ जोबोद दहायनिफ्रायनो आं नुगासिनो दङ बेखायनो सोंबाय आरो आं दा नै रेस्ट लागासिनो बिथाङा एबार मोनसेलाय गाइस नै दा माखासे सर्ट्स खालामगासिनो दङ दा सोलोंजोब्बाय सानदुंआबो दंबावोसो एसे एनैबाबो बिथांमोना जोबोद खस्थ' खालामगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय
गाइस जोंना नै फंबायाबो जोबोद बारनो गोरों बे फंबायाबो सोरांजों बारफाखायो दा नोंथांमोना नायनो हागोन बे फंबायनि बारनायखौ अब्ला दे हादे मेंबाय दे जायाखै जाबाय दे जाबाय Wonder if your heart reads mine. The pieces fall into place whenever I see your face. You take me high. Hey guys, बिसोरखौ नानै आंबो एसे गरम जाबाय बारनो स' जारा जा बारनोसै नोंथांमोना नायदो जायाबाबो दा जोंथ' बारा हाखाया होमबाबो नाजानायनि pilih Boria, perfect namanya Boria Cara emang Boria Cari dulu sekarang sih dong Jauh खालामनांगौ मा खामानि मावनो फैदोंमोन बे फोजोबबाय नोंथांमोना नायलां गाइस नोंथांमोननि थाखाय माबायदि खस्थ' खालायदों नुबायना नोंथांमोननो BTS जेनेबा बिहाइन्ड द सिन्सखौ नोंथांमोन देखायनाय जाबाय एसे माबोरै खालामो करियानबो होनो माखासे नाथाय बिहाइन्ड द सिन हिसाबै होननाय जाबाय दा नैबेयाव नैबे भिडिअ'आव जोबोद खस्थ' अब्ला गाइस नै जों दा बानाय मोनालायबाय स' दा थांनायनिबो सम जाबाय दा जोबोद मेंबाय मोनाबाय दा नै सोराङाबो बेहाबो मेंबाय खालामै दा माबायदि मोनखो दिनै बानायनानै आयौ दिनै खालामनानै बिराद मोजां मोनबाय बिराद गोबावजों आरो मेंनायानो बारा जाद्रायबाय एबार मोदोमा नै एसे थोर मावगासिनो दं दा एसे जानायफोरखौ मोजां जाहैनांसिगोन आरो प्रेक्टिसखौ रेगुलार खालामबाय थानो मोनबा एसे मोजां जासिगोन आरो बेखिनिनो अके होमबा जोबनायाव आंबो होननो सानो बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअआ माबायदि जादों कमेन्ट्स होदो ओमफ्राय लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोफोर मोनसे खोथा दाथ' आंनिल' नङा दा बिथांनाबो चेनेल दंखायो दा बिथांना सोरां नार्जारी अफिसियेल मोनना दा बिथांनि माबाखौ चेनेल लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनाय जागोन दा जाय बिथांमोना नुवाखै बिथांनि भिडिअखौ दा आंनि डिसक्रिपसन लिंकआव थांनानै जास्ट क्लिक खालामदो नोंथांमोना नुगोन आरो साबस्क्राइब शेयार आरो सापर्ट खालाम दा अब्ला दिनैनि भिडिअ' बेनोसै ना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय